हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै जोङो दा बेलासियाव नैबे खान्थालखौ जाहांदो आरो नैबे खान्थालखौ जाहांदो जोङो दा बेलासियाव। ओमफ्राय जोंहा बिनानावा लिसु लाबफाना होफैदों आरो स्कुलाव फैनाय फाजिनो माने लिसुखौ लाबफानानै ससे किलनिफ्राय लायनो होदों आरो ओमफ्राय बोराया लायनानै हारसिं जाखोमागासिनो बै बेयाव। आं थांनानै बिखौ बादाव होहैनि र'। नै बेजों ओरै खालामगोन आं इखो दाख्लैबावै इदि खालामनायनि थिग बादावदो इयो सिरि जना थाबाय थादो ओरै खालामनो नागिरदोंमोन आं बिखुङाव ओमफ्राय थिग बादावदो बया रागा जोंदो आंखो इदि बादावो होननानै दा माबायदि मोनदों हारसिं जाखोमा जोंनाय बिबनाङा लाबोना फैदो ससेनिफ्राय लायनानै हारसिं जाखोमा फैगासिनो। नो भिडिअ दिबानाय दंमोन नालाय सरनायखौमोन नालाय फै लाबो आंबो जानो रायख' जायै जायै गामसा मानि उगारलाना लानोसै खोमा गामसाया गिसि जालायदो रोसि दाख्लैबावै इजों बुना होदोंमोन आं इखौ सिरि थानायाव थिग रागा जोंदो इयो आंखौ इदि बादावहोयो होननानै। नै लिसुआ मोनबाङाखै आरो इखौनो हरदोनो बाबाया। आं होनबाय थाबावथ' र' खाननैसो थाबाव सानदोंमोन लायनो थांगोन। आया जानो लुगैबाय होननानै हरबाय आरो ओमफ्राय नैबे मोनसेया इसानाव बाबा लानाव दं आरो जाथिजालु बिफां गयाव मानलानाय ओमफ्राय इखौ खाहैदोंमोन बोराया साननैसो सिगाङाव माने सप्तानैसो सिगाङाव जाबाय खोमा मास मोनसे नामा ओमफ्राय इखौ हरफाबाय आरो जोंहाबो लांगोन होनबाय नालाय लांगोन माने माबा जाथिजाल' ब्लेक पेपार ओंख्रिफोराव थास' आथिं ओंख्रिफोराव होबाथाय मोजां जायो। आङो चावमिन ओमफ्राय चावमिनाव होयो आरो इखौ बोराया चावमिन एवोमोन नालाय चावमिन मम' जि बानायनाय जायो इयाव होगोन। ओमफ्राय दा लिसुखौ जालायनोसै जोङो। नै बोराया लिसुखौ जाजोब्बाय। मामी पापा आ गई मानसिया मोनजोब्बाय गोलोंदों थाखाय उठ एसे उठ ओंखार द' ओ इसा बेलालाय बेलखौ मानो खुबाय थायो नोङो खुनानै बेगाव मोनायाव सोना लाबोबाय थायो आरो मा मेथाइ इयो मा मेथाइ इयो मेथाइ मोनसे गोदान नुबानो लाबोलायबायसो आरो गोदान मेथाइ मोनजाबाय थानांगौ इनो। मेथाइ लाबोदो आं मोनसे नागिरना मोनोबा जा नों मेथाइ लाबोद' अबेयाव मेथाइ लाबोदो मा मेथाइ आसोना मा मेथाइ लाबोदो पापाया हो पापाया माबा मेथाइ लाबोखोमादों अबे नागिरना मोनोबा जा खान्थालखौसो दहाय हाना नागिरना मोनोबा जा वाव मा मेथाइ इयो सना मा फेफु होनलायग्रा बायदिलाय जाग्रा आंनो होआ सिथासे हर आंनो ऊपर में हाँ बोराया माबा मेथाइ लाबोदोंनो र' नागिरनि आङो बेगावसो सोना लाबोदों ना मादो मोनखाबाय आंहा मोनखाबाय नै दै बथला गना होदो आंखौ मोनखाथो होननानै नै फुजियासै इखौनो माबा बेलेग मेथाइ लाबोदो बायदि फुजिया जाबा गल्ला जानांगौ गल्ला लाबाखै हा हा दे गस्ला खुनिसै सना नै फुजिया लाबोनायखौनो माबा मेथाइ लाबोदो आङो नागिरना मोनोबा जा होनलायदो आंखौ